हेलो sonapwr नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन ओमफ्राय नै मादैया थम थम गाखोनानै हारबेलाइबाव थांनो ओंखारलायबायहाय बेसेबां अजन जाखो बेखौ सुजायनोसै दा नोंथांमोनहाबो नायलांबानो जाबाय अननानै 66 मोनना नै 64 आव फैदों होमबा बेसेबां खमायखो आंथ' एक्सारसाइसखौ रेगुलार फैनाय जायाखै International glamour. ये उनका पार्टनर सुमाइना मैम इंटरनेशनल ग्लैमर कौन है पास प्राइस क्योंकि 3 किलो मतलब वो भी मतलब छोटा वेट नहीं बहुत बड़ा बॉडी से 3 किलो भारी वजन फैट्स का घटाया है तो सब ने अपने डेडिकेशन के हिसाब से इतना घटाया है सबका अपना अपना बॉडी मेटाबॉलिज्म के हिसाब से काम करेगा ओके तो कंसिस्टेंट रहना पड़ेगा सर आपको भी रेगुलर आना पड़ेगा ओके रेगुलर करके आपको आइडियल वेट तक पहुंचना पड़ेगा तो ऑल द बेस्ट आपके फिटनेस जाने की आगे हाय एवरीवन कल हम लोगों का फोर सीजन्स वेलनेस सेंटर में हम लोग हज का खाना करेगा सो एवरीवन प्लीज वेलकम 5:20 AM पंजाब नेशनल बैंक फर्स्ट फ्लोर क'क्राझार गाबोन हाजो गाखोहैगोन जोंहा हारबेलाइनिफ्राय ओमफ्राय ज'नो फुंनि 5टायावनो जेनेबा ना फासटायाव कमला बागाननि पाहार कमला बागान पाहारनो आंबो नुहैफेराखै बे सारमोनहा नायखांखाबाय ओमफ्राय जोङो गाबोनहाय हाजो गाखोहैगोन आरो बाय थांनोसै मानो होननानै बुंबा गाबोनहाय थांनांगौना चेकआप खालामबाय आंना 2 केजि खमायदों एसे खमायदोंआनो माने रेगुलार एक्सारसाइसआव फैयाखै थेवब्लाबो खमायदों रेगुलार फैबाथ' खमायबावगोनसो बिदिनो साननै फैबाय सानथाम थालायबाय बिदिसो आङो रेगुलारखौनो फैनो टाइम मोनाना आरो रेगुलार फैबा जा मोजां हामबावगौमोन आङो नायसै हा लायनो आं मानो होनना बुंबा अदाब लिरनो आं बाहेरानि अदाबखौ बिराद गोबावसैना लिरि ओमफ्राय गालाजोब्बाय अखाजों मेसें बोथोर सफैलायबाय ओंखाम ओंख्रि संसैलाय आंहा बाहाय ओंखाम ओंख्रिथ' नङा मालाबा मालाबा ओंख्रि बेदर हांनाय फान्थाव सावनाय जायो नालाय ला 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 दाख्लै बाहायनो नै लोगोफोर आंनि ना जाग्रा हाखर आरिलायनो ना सिंगि सिंगा मोनलायलायग्रा नै दा मेसेङाव बाहाय हा लांनोसैलाय नै आं मिथिबाय बिराद मोजांलै एसे जावनानै लांसै रावबो जावथ'वाखै सानिखौ हरनांगौ गारसां बालालासो मोनबायलै एसे मोनबानो जागोन आंबो गोजांनायाव अदाबाव संनो मोजांलै मोजां मोनथारो आङो गोजांनायाव अदाबाव संनो जाबाय थानोसै इसिबां मोनबाय नै आङो आंना फान्थाव सावजानांगौ लिरथारनोसै आं माबार नाग्रोनानै लानोसै माया गथ'लायनो आबो दाउसा फिसा गदों गसिगोन बेलाय सिउ सिउ होनबाय गोबावसै ना
मादैना नै दिनै सनिबार ना दखान गैया बेखायनो मादैया माबा माबि न'नि खामानि एसे मावनोसैलाय आरो माथो होननो हिन्जावफोरालाय मावनानै दांनानै जायाबानो गैया माबा हौवाफ्रासो मालाय खामानि गैया जाय हिन्जावफ्रा साख्रि मावबाबो बे ओंखाम ओंख्रि थोरसि लथा लोगोफोर नै आंना साक्सेस जाबाय लिरनायफोरा माने नायसै दा मोनानिफ्राय संबावगोनसो आं बाराबा रानथोंसै एसे संबासो रानगोन सायाबो ना जायगाया नै ओरैनिफ्राय ओरै ओंखारबोबाय ओरै संफैबाय बानलु गोरान गैलामोन ना लोगोफोर एवलायबाय आं नै बानलुखौनो गोथाव मोनजायालै गोसा नङाबाथाय जानो बायो आं बायनाय बानलुआनो एसे मोजां मोनथारा हेल' सोनाफोर मादैयानो जानोसैलाय ओमफ्राय दालि ओंख्रिसो संनाय मानाय खिथायासै आं मानो होनना बुंबा दहाय जा हाखु दाखु संनानैसो गालांदोंना ओमफ्राय खामानि दामानि जोबखांनानै दुगैनानै लोबस्रांनानै नै जानोसैलाय मादैया आरो चेकआप खालामहैलायनाय एक्सारसाइस खालामनायानो नै बेदर जालायबाय जायोलै मादैना सनाफोर नै बानलु एवनाया थाइब्रैलायबा दिनैसो बानलु एवलायबाय आं थावथारा माबायानो बानलुफोरानो बानलु गोथाङानो एसे थावा सोनाफोर सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो नायलांदोलाय अननानै दिनैबो मादैनि जानायनि भिडिअखौ दालिसोहाय लोगोफोर अमा गोरान एसे दंबावोमोन ना बेखौ संबाय आरो मादैया दहाय लोगोफोर आंना 2 केजि खमायदों माने आङो एक्सारसाइसखौ बिराद गोरा खालामो ना ओमफ्राय मेनानो एक्सारसाइसखौ गोरा खालामनांगौ ओमफ्राय सासे आगैया सोंहरदोंमोन ओंखाम जायाबाबो माबायो नामा मोनायाव ओंखाम जाखानांखा टटेलि आं जाखाया मोनायाव दामानि सानाव जायो उखैथारदोंबा जाजायो एसेनो एसे नङाबा देहाया गाज्रि जायोना एक्सारसाइस खालाम एक्सारसाइस ओरैनो ओंखाम गारबा गेस जानाय मा जानाय बेमार जानो नागिरो एक्सारसाइस खालामनांगौ आंहाथ' गोसो जाबानो हामो गोसो गैयाबा हामा थारमाने हामनो गोसो जादों नालाय हामहैलायबाय आङो हार्बेल लाइफआव दंखायो माने बोसोरथाम बोसोरब्रै जाबाय माने बिदिनो थाङाबाथाय फुङो थांबाथाय सेमो आरो बांद्राय अभार मोदोम जाबाथाय थांसैलाय खय एकदिन मानो होनना बुंबा एक्सारसाइसखौ आङो रेगुलार खालामाखै रेगुलार खालामनाय जायाखै सानथामना सानब्रै थांबाय आरो गेजेराव सानथामना सानब्रै द्रप थाबाय नै मैया दाख्लै थांबाय बिदि आरो ओमफ्राय जोंहा गाबोन हाजो गाखोहैगोन हार्बेल लाइफनिफ्राय अबेबा खमला बागान दंनो हाजो नायगाव खमला बागान दं नामा बेयाव गाखोहैगोन आरो बेसे गोजौआव मिन्थिला बोसोर गाखोहैखायो हार्बेल लाइफनिफ्राय डिसेम्बर 1 तारिखआव ओमफ्राय आं थांनाय बोसोरावबो थाङाखै बे बोसोराव बै बोसोराव थांदों आरो देग्लाय थाग थिग एक्सारसाइसबो खालामहैबाय नालाय थांसैलाय देग्लाय ओमफ्राय दांदुफुरनि हाजो बेसेबांबा गोजौखौनो गाखोहैदों बै समाव आं थांखालि मै नुलायलायदों जोङो मै खारस'लायनाय बावरा फिथाइ खनलायनाय बिराद इन्टारेस्ट जादों हाजारखि गोजौआनो जाथों मानो होनोबा ज' नालाय इन्टारेस्ट जायो गाखोनो हाया सानो खिन्थु गाखोनो हायो पाराग्लाइडिं ना मा होनो बेनिफ्राय ओरैहाय पाराग्लाइडिं खालामो मानसिफ्रा गाखोनानै बेहाय बे जायगायाव गाखोदों गोजौआव गाखोबा गुवार जायगा दं बेहाय नायनोसै गाबोन
बेसेबांसिम गाखोनो हायो मानो होननानै बुंबा एक्सारसाइसखौबो मोजां खालामहैनाय जायाखैना नोङो ओरैनो ओंखामल' गारबा गेस जानो नागिरो आंथ' हाया ओंखामल' गारनानै डाइटिं खालामनानै हामहोनो सानदोंबा गेस जायो आं ल' जायो गेस जायो हाया एक्सारसाइस नांथारगौ आंना एक्सारसाइस मोनबासो जेबो जाया आरो जोंना शेक दं एफ्रेस दं ओंखाम जायाबाथाय नोङो शेक लोंबाथाय मालाय बे प्रटिन नालाय मोजां मोजां बे शेकखौ होयो लोङो मोजां मोनो आरो अनलाइनावबो लानो हायो नोंसोर सोरबा लानो गोसोबा माने शेक एफ्रेसखौ लांदो अनलाइनाव खालामदो आरो सोरबा सोरबा मबाइलाव नायनानै बानायो जुम्बा डान्स होननानै बिबानो मोनखायो दामना होबा मोसानो लुगैखायो आंहा टाइमसो गैया मोसानो ओरैबायदि बै समावथ' खेबसेखालि आङो जुम्बा डान्स माबाखौ सेरनानै मोसायै मोसायैनो बिराद मोजां हामदोंमोन हारसिंबा ओमफ्राय बायोना लोगोफोरजोंबा इन्टारेस्ट जायो आरो माथो लाइफआव गासिबो लांफाजोबनांगौ इन्टारेस्ट खालामनांगौ बेखौ जानानै बारा जानायनि थाखायथ' थांदों मादैया जागोनबो थांदोंबो एक्चुअली आं ओंखामजों पापर जानो बायोलै बिरादनो दाखोर मोनो आं लिलाला बारा इन्टारेस्ट मोना आंनाव लिलाला जोब जानाय गासिबो मालायनि बादि स्टाइल नङा मम' मामा भिडिअआवसो एसे मोजां जाबावो आं नै दा नोंसोरजों ओरैनो आं हारसिं जानायखौ नायजाखाया ओरै नांजोबो लिलाला ओरै सेर सेर गोलैजोबो आंना गिलास लानोबो आं थ' sonapwr आंनि दिनैनि जानायनि भिडिअ'आ एसेयावनो जोबलायबाय